लोगोफोर सिङाव हाबनो हादियासै। ओरैबायदि हाजार मानसि 7-8 हाजार मानसि जादों। सिङाव हाबनो जायगायानो मोनजोब फुल जाजोब्बाय आरोना। बेनिखायनो जों बाहेराव नायनांगौ जाबाय। बाथोन खालामनोसै नायनोसै फैबाय जेब्ला। बेवहाय फांसन नायनो फैदोंमोन। मा होनोमोनलाय जोब्बाय आरोना न'आव थांसै दा। नायलांदो लोगोफोर बिराद मानसि जादों आरोना। मोनाबाय जोंनाथ' पासबो माबा लाबोनांगोन ना बेग बायदिसिना। इन्दिरा गान्धी स्टेडियाम जोब्बाय। गाबोन फैलायगोन 8टासोआव। सानसेबाव आरो गाबोन हरनि 11टासिम। हा